आरो बे जोंनि पापनि बिदि बियो क्रसाव दोनथाबजागोन नङाब्ला जोंनि थाखाय बे खस्थ' भुगिगोन बे खोथाखौ बेयाव बुंदों जों बेकग्राउन्डखौ थाङालाबानो जों स्ट्रेट फरवार्ड जों जिसु ख्रिस्टनि थैनायनि सोमोन्दै जोङो सोलोङो डेथ अफ क्राइस्ट डेथ another word माब्रैहाय जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्टनि थैनाया सोलायनायखौ जोंनि जिबनाव लाबोखो बे बाथ्राखौ जोङो एसे नायनो Book of Isaiah chapter number 53 verse 5 and 6 But he was wounded for our transgression He was buried for our iniquities The chastisement of our peace was upon him and with his stripes we are healed All we like sheep have gone astray we have turned away everyone to his own way The Lord had laid on him the iniquity of us. Bible जुदि theological terms जुदि नायोब्ला जिसु ख्रिस्टनि थैनाया जाबाय substitutionary death. Substitutionary means one in the place of another. सासेनि जायगायाव सासे थैनाय. आं थैनो गोनाङाव जिसु ख्रिस्टआ थैबाय. जुदि गोदान रादायाव जुदि थांब्ला गोदानाव Pilate राजाया जिसु ख्रिस्टनि जिबनाव जेबो दाय मोनाखै आइडेन्टिफाइ एनि गिल्ट अब्लाबो पाब्लिकफ्रा बुंबाय गोबां बिजों थांफानाय मानसिफ्रा सोरबा जिसुखौ फोथायनायबो दोङो सोरबा बिनि अपोजिसनबो दोङो बुंबाय किसुमान ग्रुप अफ द पिपल बुंबाय क्रुसिफाइ हिम आरो बेखौ क्रुसाव बारनाबासखौ रिलिज खालाम आरो बेखौ किन्तु मानो बारनाबासआ थैनो गोनांमोन जिसु ख्रिस्टनि जायगायाव नाथाय जिसु ख्रिस्टआ बारनाबासनि थाखायबो बे क्रुसाव दोनजाबाय in place of one another अब्ला substitutionary deathआ बेखौनो बुङो he died instead of the sinners their place आंनि जायगायाव जिसु ख्रिस्टआ बे जायगाखौ लाबाय बेसेबांबा privilege जों दिनै पापीफोरा जोंनि पापाव जों थैनो गोनां नाथाय जिसु ख्रिस्टआ बे पजिशनखौ जोंनिफ्राय लायखारनानै गावगायनो स्वयं आं बे जायगाखौ नोंथांनो नोंनि जायगा नङा बे आंनिसो जायगा जुदि ग्रीक वर्डआव जुदि नायोब्ला टु ग्रीक वर्ड प्रिपोजिशन बेखौ बुङो माने प्रिपोजिशनाबो जेब्लायबो बेखौ बुङो माने सोमोन्दो लाखिनाय रिलेशनशिप माने खाथि सोमोन्दै बेखौ बुंदों एन्टि हुपार नोंथांमोना ग्रीक सोलोंनो जानो हागौ जों सोलोंदोंमोन एन्टि हुपार होनना बुंबा ओरैबायदि एन्टाइ होनना बुंब्ला for means Christ died for the sinners इसोरा पापी मानसिफोरनि थाखाय थैदों for sinner जे ख्रिस्टआ पापीखौ बोखांनोसो फैदों नाथाय आरो बेखौ मुगैयाखै he came to seek which was lost होनना बुंदों जों दिनै पापी मानसिफोरनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बे क्रुसाव मोनसे एन्टि बेखौ बुंदों for Christ died for sinner पापीनि थाखाय जिसु ख्रिस्टआ हुपा होनना बुंब्ला बेखौ फरायनाय जायो इंलिशआव in behalf of one place of sin जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय आं थैनो गोनां जायगायाव जिसु ख्रिस्टआ दिनै So Isaiah बेखौनो बुंदों बियो नोंसोरनि थाखाय माने wounded खालामजागोन बुख्रेब होजागोन बे खोथाखौ 700 years of बुंदों जुदि जों निउ टेस्टामेन्ट जायो it's the fulfilled थारैनो जिसु ख्रिस्टआ आं थैनो गोनां जायगायाव the one place of another जिसु ख्रिस्टआ बे जायगाखौ दिनै लाबाय बेखौनो बुङो substitutionary death नोंथांमोना हयथ' कनफिउज जानो हागौ बेखौनो सिन्था खालाम दिनै नंगौ आं थैनो गोनांमोन नाथाय जिसु ख्रिस्टआ आंनि थाखाय बियो थैबाय नोंहा दिनै happy you must be happy सोरबा जुदि सासे मानसिखौ जुदि दाननो लांदोंब्ला सोरबा बोरमा मेन्दाफोर बेखौनो खोथा बुंदों अब्लाबो बे खुगाखौ सियाखिसै होनना बुंदों नोंहा जुदि बेबायदि जायगायाव थांनो गोनां जायोब्ला हयथ' गोबां गाबख्रावगौमोन नङाब्ला हयथ' खारनो नाजागौमोन नाथाय जिसु ख्रिस्टआ खारनो नाजायाखै बे गावनि खुगाखौबो बियो सियाखै होननानै इसोरनि बाइबेलाव बुंदों मेन्दा दाननो लांनायफोर बायदि बे दलर लांनानै गावखौ माने साक्रिफाइस खालामो अब्ला दिनै नोंथाङा बेबायदि जानायमोनब्ला गुबुन सासेया जुदि बुंना नङा आं बिनि जायगायाव थैगोन हयथ' रावबो बेबायदि मानसि बे प्रिन्सिपाव दाबो ओंखाराखै
Brother, खारनोसो नांगौ आरो जे ख्रिस्ट'आ नोंनि थाखाय one place of another बियो बे क्रसआव बेखौ खालामबाय मानो to give life amen जिबन आरो बे जिबनखौ दिनै जे ख्रिस्ट'आ जोंनो लागै बियो होबाय मानोना बियो आंनि जायगायाव थैनाया जोंनि जिबनाव मा लाबोखो as a great redemption माने बोखांनायखौ बासायनायखौ जोंनि जिबनाव लाबोबाय दा redemption होनना बुङोब्ला ओरैबायदि सेन्सआव बुंनांगोन माने बोखांजानाय बा बासायजानाय बा deliver बेखौ जुदि बुङोब्ला to purchase in the marketplace मासे बोरमाखौ माने मार्केटआव लांदों जेनेबा फाननो अके to purchase जोंबो माने बेबायदि हाबनि हाथाइसालियाव जोङो फानजानायफोर बादिमोन लांजानाय बादिमोन नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे जायगानिफ्राय जोंखौ माने बिनि थैजों बायनानै जोंखौ मुक्ति खालामो set free from the sin of bondage नोंथाङा दिनै आरो बेबायदि फानजानाय बान्धा नंलिया redemptionआ बेखौनो बुङो to purchase in the marketplace नोंथाङा मिथिगौ marketplaceआव मा जायो बाजाराव फानलाय जि लांलाय सोरबा बिदिबो दङ सप्तासे गाननानै आखौ बोखांफिननायबो दङ बिदि नङाले नाथाय जों बेबायदि नंलिया जों खनसे बायजाबाथाय जोङो इसोरनि थैजों जों बायजाबाय we are purchased by the blood of the Lord Jesus Christ to be set free जों दिनै बे मुक्तिखौ आजादिखौ ख्रिस्ट'निफ्राय मोनबाय we are not free to sin remember that बेखौबो जोङो पाप मावनो थाखाय जोङो बे लाइसेन्सखौ मोनाखै but you are free from sin amen that's the difference अब्ला redemptionआ बेखौनो बुङो to purchase in the marketplace जोङो बे जायगानिफ्राय जोंखौ इसोरा दिनै मुक्ति खालामना लाबोबाय what wonderful दिनै ख्रिस्ट'नि फैनाया जोंखौ मुक्तिखौ लाबोबाय बे redemptionखौ लाबोबाय जिसु ख्रिस्ट थैनायनि थाखाय जों rest of the storyखौ जुदि नायोब्ला बेयाव अकल थैनानै थायाखै बे सिगांनिफ्राय बियो फैफिनगोन that's the rest of all the gospel जों अकल जों थैनायखौ नायाखै but थैनाया जोंनि जिबनाव रिजाल्टखौ जों नायोब्ला redemptionखौ जों मिथिगौ दा agrajo जुदि जों नायोब्ला agrajo होनना बुङोब्ला बेयाव हिब्रु वर्डखौ जों नायोब्ला ओरैबायदिमोन curse and bondage of law curse अभिशाप बेनिफ्राय जोंखौ माने मुक्ति खालामबाय free from the bondage of curse with his grace इसोरनि अनुग्रहजों आरो जुदि नायोब्ला जों मिथिगौ from bondage to the from the condemnation those who are in Christ Jesus इसलिए बाइबल बुंदों आरो बिसोरो माने condemnation बा दायनि बेबायदिखौ इसोर होनदों Romans बेखौनो बुंदों जुदि फरायोब्ला Roman chapter number 8 verse 1 जायहा जिसु ख्रिस्ट'नियाव दङ होनना बुंदों बेयाव पौला बेखौनो बुंदों verse there is therefore now no condemnation to them that are in Christ in इंग्लिशआव बुंदों बे मोनसे बिराद सोमोन्दो थानाय in Christ not without Christ इसोर गैयालाबानो जायफोरा सोलिदों बिसोरहा नस्थ' दङ डिस्ट्राक्शन दङ इसोरखौ लायालाबानो जायफोरा सोलिदों नंगौ लोरगा बिसोर बिनायनानै दङ नाथाय जों बिनिफ्राय जोंखौ मुक्ति खालामबाय in Christ आरो जोंहा आरो बेबायदि लोरगाव थांनो जों दरखार गैया माने जि ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय जोंखौ बे मुक्त खालामबाय जोंखौ बे जायगानिफ्राय जोंखौ बायख'ना लाबाय and set free Luther होनना बुङोब्ला बेखौनो बुंदों to obtain a release by the punishment of Christ payment of price अकल बियो set free खालामाखै बे जोंखौ दाम होनानै जोंखौ बायदों होनना बुंदों बे दामालाय माथो price the blood of the Lord Jesus Christ Luke chapter number 24 verse 21 Luther the Greek word is different अकल बे जोंखौ set free खालाम बिनि बेसेन गोसा थैजों जोंखौ बियो मुक्ति खालामदों बिनि थैयाव जेबो पाप गैया आरो जोंखौ जुदि बोखांनांगौब्ला जायनोखि पाप मावाखै जायनोखि गोथार इसोर बिसोर जोंखौ पापनिफ्राय उद्धार खालामनो हायो आमेन बेनिखायनो जों बेबायदि इसोरखौ दिनै खुलुमदों जाय इसोरा जोंखौ जोंनि थाखाय बे थैबाय जोंखौ बे उद्धार खालामबाय जोंखौ सेट फ्रि खालामबाय पापनिफ्राय आरो जों बेयावनो रंजानो हायो नंगौ जोङो लोरबाङाव थांनो गोनांमोन नाथाय श्री ख्रिस्ट'आ जोंनि जायगायाव बे थैबाय आरो जोंखौ सम्पुर्न मुक्ति खालामनानै बे मार्केटनिफ्राय बे हाथाइनिफ्राय
हाथनि हाथाइनिफ्राय जोंखौ बियो मुक्ति खालामो. May the Lord bless you all.